दिनै रायमना वेस्टार्न रेंज फरेस्ट डिपार्टमेन्टनि हेफाजाब आरो रायमना गल्डेन लांगुर इको टुरिजम ससाइटिनि हेफाजाब जोङो जथायै दिनैहाय बेवहाय रायमना नेशनेल पार्कनि जे मेन गेट बेवहाय जोङो दिनै गेटखौ फसंनाय जाबाय, बेवहाय गायसननाय जाबाय आरो बे गेटखौ गायसननायजों लोगोसे जोङो जोबोद रंजानाय मोन्दों जोङो बे ओनसोलनि जानानै। मानो होनोबा जोंनि बे रायमना नेशनेल पार्कखौ थांनाय बोसोर 5 तारिख जुनाव डिक्लेयार होखांनायनि उनाव जेरैबायदि जोङो मोनसे रेसपन्स मोन्दों, दिनै गोबां दावबायारि बिथांमोना जोंनि बे रायमना नेशनेल पार्कआव बिथांमोना बेरायनो फैदों, जिब जुनार नायनो फैदों। बेजों लोगोसे गोबां डिपार्टमेन्टनि अफिसियेल बिथांमोनाबो फैदों। दा जोङो दिनै बेवहाय डिपार्टमेन्टनि थ्रुयै बे गेटखौ जोङो गायसननो हाबाय, जोङो जोबोद रंजानाय मोन्दों आरो जोङो मिजिंथिदों जे जोंनि बे रायमना नेशनेल पार्कनि रैखाथि होनांगौनि थाखाय जोंनि बे ओनसोलनि रायजो राजा बिथांमोना जोंखौ मदद खालामगोन। जेरैबायदि जोंनि फरेस्ट डिपार्टमेन्टआ बे रायमना नेशनेल पार्कखौ रैखाथि होनायाव बिहोमा होबोबाय थादों, खामानि मावबोबाय थादों। बेजों लोगोसे दिनै बे लकेलनि रायमना गल्डेन लांगुर इको टुरिजम ससाइटि बिथांमोननि सोद्रोमा बिथांमोनाबो गोबां बेबादि फरेस्ट डिपार्टमेन्टजों लोगोसे बे रायमना नेशनेल पार्कखौ रैखाथि होनांगौनि थाखाय गोबां खामानि मावबाय थादों। स' जोङो मिजिंथियो फैबाय थानाय समाव गोबां बेबादि दावबायारि बिथांमोना बे रायमना नेशनेल पार्कआव बेरायफैनानै गोजोननाय लाफैगोन आरो बेबादिनो जोङो बेखौ रैखाथि होनायाव जोङो बयबो बाहागो लागोन आरो आङो खावलायदों दावबायारि बिथांमोननिसिम जे जोंनि रायमना नेशनेल पार्कआ दिनै बयनिबो थाखाय खुला बा दिनैनिफ्राय जोङो बेवहाय गेट थ्रुयै जोङो हाबनो हासिगोन आरो बेवहाय माखासे फेसिलिटिसफोर दङ, जिपसि साफारि दङ, लोगोसे जाय बिथांमोना हाग्रायाव थांनो गोसो गैया बिथांमोना जोंनि बे संकस इक' केम्प बेयावबो बेरायहैनो हागोन, संकस दैसा नायनो हागोन। बेबायदि गोबां माखासे जायगाफोर दङ आरो जोंहा माखासे गोबां स्पटफोर दङ, बे स्पटफ्राव थांनानै जिब जुनारफोरखौ नायनो हागोन। थ' आङो खावलायदों दावबायारि बिथांमोननिसिम जाहाथे बिथांमोना फैयोबा डिपार्टमेन्टजों कनसाल्ट खालामनानै फैयो आरो बेवनि जे माखासे फेसिलिटिसफोर दङ बेखौ उपभग खालामनो हायो। नैबे रायमना नेशनेल पार्कआव दावबायारिफोरनि थाखाय मा राहा होनाय जागोन, थानाय जानाय बेफोरनि सोमोन्दै एसे फोरमायनानै होनो हागोन नामा? दासिमबो जोङो थानायनि बेबस्थाखौ नांगौ रोखोम खालामनो हायाखैबाबो जोंनाव बेवहाय आइबि दङ आरो लोगोसे जोंनाव हम स्टेसफोर दङ। बेवहाय दावबायारि बिथांमोना जुदि हर थानो गोसोबा बिथांमोना थानो हागोन। बेजों लोगोसे जोंनाव जिपसि साफारि दङ आरो बेबादिनो संकस इक' केम्पआव बेरायनो थाखाय माखासे जायगा दङ। बटिंनि बेबस्थाखौ दिनैनिफ्राय खालामनाय जाबाय, बटिंनि बेबस्था दङ। बेबादि आरो फैबाय थानाय समाव जोङो साबनिफ्राय साबसिन जोङो माखासे बेबस्थाफोरखौ सुबिदाफोरखौ जोङो खालामलांनो नाजागोन। जायफोरा जिपसिखौ लानानै थाङो बिसोरनि थाखाय भाराया बेसेबां होनांगोन? दासिमहालागै डिपार्टमेन्टनिफ्राय जे गभर्नरनि जे नटिफिकेसन दङ, जे नेशनेल पार्कनि जे नटिफिकेसन बे हिसाबैनो बेवहाय सोलिबाय थादों। पार ट्रिप बेवहाय फरेस्ट डिपार्टमेन्टनिफ्राय 300 बेखौ लानाय जायो, लोगोसे पार हेड 100 रुपिस आरो जिपसिनि जे साफारि बेवहाय इट डिपेन्ड्स अन बबे लकेसनाव थांगोन। बेयाव मोनब्रै मोनबा लकेसन दङ। बे जिपसिनि भाराया लकेसननि सायाव सोनारो। जुदि मोनसेल' लकेसन बा मोननैल' लकेसनाव थाङोबा बेबादिनो 3000निफ्राय स्टार्ट, लोगोसे जुदि मोनब्रै मोनबा लकेसन बा स्पटफ्राव थाङोबा बिदिनो 4000 दङ, 5000 दङ आरो जुदि हल डे फुंनिफ्राय मोनासिम बेलासिसिम बिदिनो 6000सिम। इट डिपेन्ड्स अन टाइम कनजिउमिं, माने बेसे गोबाव सम लायो बिनि सायाव बे भाराफोरा सोनारनाय जायो। पार्ट टाइम बादि। औ दिनै
3 तारिख जानुवारि 2022 थारिखआ गोथार दिनखालि दिनै रायमना नेशनेल पार्क वेस्टार्न रेन्जनि सिङाव मोनसे माने रायमना नेशनेल पार्कनि नामैहाय गेट बसायनाय जाबाय। ओरैनो जोंना डिपार्टमेन्टेलि माबा बिदि गेटखौ बसायनाय जायाखैमोन, थेवबो दा दिनैहाय WTI बिथांमोनहा माने बे गेटखौ जोंनो डिपार्टमेन्टनो फरेस्ट डिपार्टमेन्टनो बनायनानै होबाय। दा जों बेखौहाय दिनै 3 तारिख जानुवारि 2022 दिनैनि दिनावहाय बेखौ गायसननाय जाबाय। बे रायमना नेशनेल पार्कआव दे गोबां जिब जुनारफोर दङ बा बिफां लाइफांफोर दङ, दा बेखौ संरैखा होनायाव नोंथाङा मा खामानि मावगोन आरो मा खामानि मावलांगोन? जोंनि डिपार्टमेन्टेलिथ' जोंहा बेखौहाय प्रटेक्सन खालामनायखौ प्रिजार्भेसन खालामनायावहाय जोंहाथ' माने मेन डिउटिया जोंना बेनोखा, जिब जुनार बिफां लाइफांखौ प्रटेक्सन खालामनायानो जोंनि डिपार्टमेन्टनि फरेस्ट डिपार्टमेन्टनि मेन कर्तब्यआनो प्रिजार्भेसनखा, जों डिउटिखौहाय होखागोन। दा बेजों लोगोसे जोंहा दिनै गुबुन गुबुन NGOफोर दङ, जेरै ग्रिन फरेस्ट कनजारभेसन दङ, गल्डेन लांगुर इक' टुरिजम ससाइटि दं, आरो गोदानै सार्भिस प्रभाइडारफोर 21-22 जनसो दङ जोंजोंहाय लोगोआवहाय बे प्रटेक्सन खालामनायावहाय। जोङो माने बेखौहाय मोजाङैनो रक्षना बखना खालामनो नाजागासिनो दङ, नाजागोन आरो हाखागोन, साक्सेस जाखागोन।